हेलो लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनै वाइटि स्टुडिय'नि सायाव मोनसे आपडेट लाना फैदों। नोंथांमोना इउटिउबाव खामानि मावदोंब्ला नोंथांमोना इउटिउबारब्ला वाइटि स्टुडिय' एप्लिकेसन नोंथांमोना अबियसलि इउज खालामखायो। अब्ला वाइटि स्टुडिय'आव गोबां नटिफिकेसन फैबाय थायो, गोबां नटिस फैबाय थायो, थाङो फैयो बिदिनो जाबाय थायो। नाथाय नोंथांमोना कनफिउज जानो हागौ। दा रिसेन्टलि मोनसे नटिफिकेसन फैना दंफैयो जेरावनोखि बेयाव बुंदों वाइटि स्टुडिय' अपेन खालामनाय लोगो लोगो गोजौआव नोंथांमोनाव श' जानो हागौ। बेयाव बुंदों हेल्प आस प्रमोट फायारनेसेस बेफोरबायदि मोनसे नटिस बा नटिफिकेसन नोंथांमोनाव फैदों जानो हागौ। बिनि गाहायाव दङ डिसमिस, ओमफ्राय बेयाव दङ गो टु क्रिएटर डेमोग्राफिक्स। बेयाव नोंथाङा कनफिउज जानो हागौ। दा बियो मा नटिस, मा खालामनांगोन जोङो, मानि थाखाय फैदों बियो, माबा मोनसे एवारनेस होनो फैदों ना माबा मोनसे भुल जादों ना मा खालामनांगौ, खालामबा मा जागोन, खालामाबा मा जागोन, गासैबो डिटेलै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थागोन। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो। बेयाव बुंदों हेल्प आस प्रमोट फायारनेस एन्ड इनश्योर इउटिउब वर्क्स फर एभ्रिवान बाय voluntarily telling us about yourself. We will keep response confidential. बेयाव नोंथांखौ माने जास्ट मोनसे फिडबेक होनो थिनदों, फिडबेक। स' दा जों फिडबेकखौ जों मा होगोन आरो मा होआ, डिसमिस खालामबा मा जागोन आरो गो टु क्रिएटर डेमोग्राफिक्सआव क्लिक खालामबा मा जागोन बेखौ आं नोंथांमोननो फोरमायना होगासिनो दं। दा बेयाव बेफोरबायदि बुंनायलाय नोंथांमोनाव गासैनावबो वाइटि स्टुडिय'आव बेफोरबायदि नटिफिकेसन श' जादोंबा लोगोफोर नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा। बियो मोनसे फिडबेकनि थाखायसो हरदों इउटिउबआ। नोंथाङा गोसोब्ला डिसमिसबो खालामनो हायो आरो गोसो गैयाबा नोंथाङा बेयाव पार्टिसिपेटबो खालामनो हायो। पार्टिसिपेट खालामब्ला मा जागोन आरो नोंथांनि माने मोनसे फिडबेक नांगौ नोंथांनिफ्राय, जाहाथे नोंथांनि चेनेला ग्र' जागोन, जाहाथे नोंथांनो मोनसे फिडबेक नटिस हरबाय थागोन बा नटिफिकेसन हरबाय थागोन जे नोंथाङा बेयाव बाहागो लानांगोन। मोनसे समाव 45 डेज बा 30 डेजनि उनाव मोनसे बेफोरबायदि नटिफिकेसन फैबाय थागोन आरो नोंथांनाव जे नोंथांखौ माने इउटिउबाव खामानि मावनानै माबायदि मोन्दों। गोबाङानो माने इउटिउबाव खामानि मावदों, गोबाङानो माने बिराद बायदि रोखोमनि, फर एग्जाम्पल सोरनाबा भिउस फैया, सोरनाबा भिउसआ डाउन जायो, सोरनाबा आर्निंआ डिक्रिस जायो, सोरनाबा इनक्रिस जायो सम लानानै, आरो बे आप डाउन जाबाय थायो। स' बेफोरबायदिनि गेजेर जोंनो जोंनिफ्राय फिडबेक नागिरो आरोखि। स' जोङो मोजां, इउटिउबआ जोंनो मोजां प्रभाइड खालामदों ना गाज्रि प्रभाइड खालामदों, इउटिउबनिफ्राय जोङो माबायदि लाब खालामनो हादों ना नुकसान खालामनो हादों, येस अर न' बेखौ नोंथांमोननिफ्राय मिथिनो लुगैनानै बे नटिफिकेसनखौ हरनाय जादों। स' लोगोफोर डिसमिस खालामबाबो जेबो नङा, खालामाबाबो नोंथाङा जेबो नङा। स' लोगोफोर डिसमिस खालामा, जाय डिसमिस खालामदों खालामनायाबो जेबो प्रब्लेम गैया। जाय खालामनो साना अब्ला नोंथाङा गो टु क्रिएटर डेमोग्राफिक्सआव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय सिम्पलि। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव बुंदों हेल्प मेक इउटिउब मर इनक्लुसिभ। स' लोगोफोर बेफोर जेबो नङा, बेफोरखौ फरायनानै एग्जाम्पल खालामनायनि दरखार गैया। बियो बुंबायानो ना, बियो जास्ट माने मोनसे नोंथांनिफ्राय जेनेबा फिडबेक लानो थाखायसो बेखौ सार्भेखौ हरदों। स' टेक सार्भेआव नोंथाङा गाहायाव क्लिक खालामब्लानो जाबाय। बेयाव माने 45 डेजनि बुंदों, जेनेबा हमनानै ला बे गाहायाव दङ, बेयाव नै बुंदों इउ केन आपडेट इउर रिसपन्स वान्स एभ्रि 45 डेज। दा जोङो मोनसे रिसपन्स होबायना, फिडबेकखौ मोजां गाज्रि बेखौ जों फिडबेक होबायना, ओमफ्राय आरो 45 डेजनि उनावबो नोंथांनाव माबा मोनसे बेफोरबायदिनो फैगोन, जाहाथे नोंथाङा इउटिउबाव खामानि मावनानै माबायदि मोन्दों, जाहाथे मोजां मोन्दोंबा नोंथांनो थाखाय मोनसे सुबिदा उनाव होनाय जागोन बेफोरबायदि आरो जेनेबा। आरो मोजां मोनाखैबाबो जेबो नङा, बेखौ माने बे प्राइभेट सिकिउराव बेखौ दोनगोन, गावसोर लागोन, बेखौ जेबो आपडेट खालामा। नोंथाङा जे फिडबेकखौ गाज्रि हरदों होननानै नोंथांखौ जे नोंथांनि थाखाय गाज्रि सार्भे हरगोन बा नोंथांखौ प्रब्लेमाव खोख्लैगोन बिदि नङा आरो। जास्ट नोंथांनि अपिनियनखौ नोंथाङा बेयाव होनांगौ। स' लोगोफोर टेक सार्भेआव नोंथाङा गाहायाव बेयाव क्लिक खालामदो खनसे। क्लिक खालामनानै बेयाव बुंदों वी निड इउर हेल्प टु मेक इउटिउब मर इनक्लुसिभ, टेक दिस 7 कुइसन्स सार्भे, इट उइल अनलि टेक 5 मिनिट्स। माने 5 मिनिटनि गेजेराव नोंथाङा बे सार्भेआव नोंथाङा 6-7टासो कुइसन्स नोंथांनो हरगोन। बेयाव नोंथाङा बे कुइसन्सनि एन्सारखौ नोंथाङा होनांगौ, बा नोंथाङा येस हरो ना नो हरो बे नोंथांनि खोथासो, बेयाव जेबो प्रब्लेम गैया। स' लोगोफोर बिदि गाहायाव फैनानै आइ एग्रियाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेहाय आइ एग्रियाव क्लिक खालामनानै बेयाव आइ एग्रियाव क्लिक खालामालासिनो नोंथाङा नैबे टेक दा सार्भेआव क्लिक खालामनानै नैबे गाहायाव दं आइ एग्रि, ओमफ्राय मोनसेयाव दं एक्जिट दा सार्भे। नोंथाङा बे सार्भेआव बाहागो लानो सानाब्ला नोंथाङा एक्जिटबो खालामनो हायो, बाट नोंथाङा आइ एग्रियाव क्लिक खालामबाबो जेबो नङा। आइ एग्रियाव क्लिक खालामनानै ओमफ्राय गाहायाव मोननैसो कुइसन्स दा हरगोन जागोन। माइ चेनेल हेज 1 मेन लिड, माइ चेनेल हेज 2-3 मेन लिड्स। माने नोंथांनाव जेनेबा मोनबेसे चेनेल दं इउटिउबाव नोंथाङा गोसोबायदि होनो हायो। जेनेबा हमना ला आंनाव गुबुन मोनसे हिन्दी टेकनिकेल चेनेल दंबावो, बाट आङो हिन्दी चेनेल अब्लाबो आं बेखौ होआलासिनो आं दा फार्स्टनि अपसनखौ आं क्लिक खालामबाय, माइ चेनेल हेज 1 मेन लिड। अके, आं बेयाव क्लिक खालामबाय। नोंथाङा 2-3 मेन, नोंथाङा 2-3 चेनेल दंबाबो जेबो नङा, होनो हायो, बाट नोंथाङा माइ चेनेल हेज 1 मेन लिडआव नोंथाङा क्लिक खालामबाबो जागोन। बेनिफ्राय नोंथाङा कन्टिनिउआव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव नोंथांनि जेनेबा हुइच अफ दा फलोइं इज इउर दा मेन लिड्स नेटिभ लेंगुवेजेस, सेलेक्ट दा एप्लाइ।
माने बे माखासे बेयाव लेंगुवेज होनाय जादों बे लेंगुवेजाव नोंथाङा मा लेंगुवेजनि बेखौ नोंथाङा हिन्दी इंलिश बांगाली उर्दु नोंथाङा मा लेंगुवेजनिखौ नोंथाङा बांसिन फल' खालामनो सानो मा लेंगुवेजाव नोंथाङा बांसिन नोंथांनि थाखाय कम्फर्टेबल जेनेबा जोंनाथ' दा जेनेबा बेयाव बड'आवथ' गैया इन फिउचार बड'आबो बेयाव फैगोन इउटुबाव बा गुगोलाव सानसे समाव मोनसे समाव फैगोन बड'आबो जागासिनो स' लोगोफोर बेयाव नोंथाङा आङो जेनेबा बेयाव इंलिसखौनो सेलेक्ट खालामबाय मानो होनबा इंलिसआ आंनि थाखाय कम्फर्टेबल बिदिनो आरो ओमफ्राय गाहायाव फैदो गाहायाव फैनानै नोंथाङा बेयाव आरो मोनसे दंबावो डु इउ दा मेनलि थिंक्स अफ बेयाव नोंथाङा मा खालामनांगोन बेयाव नोंथाङा येसबो होनो हायो न'बो होनो हायो बेफोरखौ माने ट्रेन्सलेट खालामनो गोनांथि गैया बेफोरबायदि माने बेफोरखौ बुजिथारनांगौ बिदिबो गोनांथि गैया नोंथाङा माने सियर नट सियर बे नोंथांनि जेबो माबा गैया बे इउएसबो होनो हायो न'बो होनो हायो अके आं बेयाव इउएसखौनो होना होनसै थ' नोंथाङाबो बेफोरबायदि अपसन आरो बे नोंथांनि खोथासो बेयाव जेबो माने बेयाव नोंथाङा माने एकदम बेखौ मावथारनांगौ येस होथारनांगौ बा न' होथारनांगौ बेफोरबायदि खोथा गैया नोंथाङा बे टेनसन लानाङा ओमफ्राय बेयाव बुंदों गाहायाव जेनेबा नोंथाङा मेनखौ बांसिन फल' खालामो ना वुमेनखौ बांसिन फल' खालामो जास्ट नोंथांनि इउटुब चेनेलाव बांसिन वुमेन बेफोरबायदि थायोना थ' नोंथाङा नोंथांनि फेभरेटआ मा मेनफोरखौ नोंथाङा बांसिन सापर्ट खालामो ना वुमेनफोरखौ सापर्ट खालामो बेफोरबायदि बे नोंथांनि खोथासै आरो ना वुमेन मेन होनो हायो स' आं बेयाव मेनखौनो क्लिक खालामना होबाय बे नोंथांनि अपसनेल बे नोंथांनि गोसोसो अके ओमफ्राय बेयाव बुंदों आर इउ दा मेन लिड ट्रान्सजेन्डार थ' येसबो होनो हायो बेयाव न'बो होनो हायो बेयाव माने बेफोरखौ माने एक्सप्लेन खालामथारनांगौ बर' जे बेफोरखौ नैबेखौ येस होथारनांगौ न' होथारनांगौ बेबो नङा अके स' आं बेयाव न'खौनो होना होनसै ओमफ्राय बेयाव माने हुइच अफ दा फलोयिं बेस्ट डिसक्राइबार्स दिस चेनेल सेलेक्ट अल डेट एप्लाइ बे दिस चेनेल इज लेड बाय वान अफ मेनि इन्डिभिजुवेल क्रिएटर्स बेफोरखौ नोंथाङा होनो हायो बेयाव जिखुनु मोनसे अपसनखौ सेलेक्ट खालामना होबानो जाबाय ओमफ्राय गाहायनिखौ नोंथाङा येस अपसन मी इन एबा नट राइट नाउ बेफोरखौ नोंथाङा होबानो जाबाय येसखौनो हो बा नटखौबो नोंथाङा होनो हायो बेयाव नोंथांनि जेबो थाङा आरो नोंथांखौ जेबो प्रेसारबो होआ बेयाव अके जास्ट माने नोंथाङा डिसमिसबो खालामनो हायो बे फार्स्टआवनो स' बेयाव आं साबमिटखौ बेयाव क्लिक खालामनो बेयाव आं साबमिटखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव दङ डिलेट डाटा अके दा नोंथाङा साबमिट खालामबाय नालाय फिडबेकआ बेनाव सौफैबाय बेयाव जिखुनु इउटुब दा सार्भे अन आगस्ट 16 दिनै 16 तारिख 2024 इउ केन आपडेट इयर रेसपन्स वान्स एभ्रि 45 डेज दिनै नोंथाङा जि आपडेट हरदों जि नोंथाङा फिडबेक हरदों 45 डेजनि गेजेराव आरो खनसे बेफोरबायदिनो फैबावगोन नोंथाङा बेयाव बाहागो लानो हायो हाया बे नोंथांनि खोथासै डिसमिस खालामबाबो खालामजानो हायो जास्ट बे इउटुबनिफ्राय मोनसे सिम्पोल नटिस जे नोंथांनिफ्राय क्रिएटर्सफोरनिफ्राय माने मोनसे फिडबेकखौ लुगैयो आरो बयबो लुगैनाय थायो नङा होमबा स' नोंथाङा बेयाव दा बेफोरबायदि फैदों दा अपसना डिलेट डाटा स' आं बेयाव डिलेट डाटाखौ आं क्लिक खालामसै नोंथाङाबो बेफोरबायदि क्लिक खालामबानो जाबाय डिलेट डाटायाव क्लिक खालामनानै नैबेयाव फाइनालि डिलेट डेमोग्राफिक डाटा बेयाव डिलेट खालामब्लाबो नोंथांखौ जेबो नोंथांनि जेबो थाङा बिसिनिबो जेबो थाङा जास्ट बिसिनाव रेकर्डआ मोनसेल' थाहैगोन दा नोंथाङा मोजां फिडबेक हरदों ना गाज्रि फिडबेक हरदों थिग बेफोरबायदिनो क्रिएटर्सफोरजों मोनसे गेम गेलेबाय थायो आरो जे नोंथांनिफ्राय मोजांखौबो हास्थायो गाज्रिखौबो हास्थायो जाय जेरै हरो आरोखि स' लोगोफोर बेयाव जेबो टेनसन लानाङा बियो जेबो माने नोंथांनि थाखाय इफेक्टिभ नङा आरोखि नोंथांनि हार्मफुल नङा नोंथांनि चेनेलाव जेबो एफेक्ट जाया स' बेयाव डिलेटआव क्लिक खालामबानो जाबाय सिम्पलि डिलेटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयो डिलेट जागोन आरो 45 डेजनि उनाव मा फिडबेक बिहरोबा नोंथांनाव मा अपसन फैयो मा सार्भे फैयो बेयाव नोंथाङा बाहागो लानो हायो हाया बे नोंथांनि खोथासै दाना आं बेक थांनोसै बेक थांनाय लोगो लोगो बेयाव जेबो नटिफिकेसन गैला जेबो नटिस गैला स' लोगोफोर बिनि थाखाय नोंथांमोना इसेबां टेनसन लानो नाङा आङो नोंथांमोननो जा खिन्थाबाय बेनो ट्रु नोंथांमोना मावबानो जाबाय बेयाव जेबो नोंथांमोना टेनसन लानो गोनां गैया अके लोगोफोर अब्ला आं बे भिडिअआव बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ फोजोबनाय जाबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ बन्द खालामनानै होदो जाहाथे बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो अके लोगोफोर अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार